बेलासिनि 50-130 मिनिट जानाय लोगो लोगो दिनै रादाबखौ फरायदों गेंग्रें गुंग्रें नार्जारिया। हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। नोंथांमोनाथ' मिथिखासिगौ आंखौ बेंगलराव दंफैयो होननानैहाय दा सम बेंगलरावनो दङ आङो खामानि मावनो नायगासिनो दं हाथ'वाखै माने ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोनहाय आङो बे भिडिअनि गेजेरजोंहाय मोनसे प्रग्रामनि एकदमबारे जकिं डायलग मिनिथाव डायलग नोंथांमोननो खोनासंहोनो लाबोदों। नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै मिनिनो एबा एन्जय खालामनो मोनगोन। नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननो खोनासंहोगोन। बेयो लाइमोनथिनि मोनसे प्रग्रामनि आङो स्क्रिनशट होदों नोंथांमोननो। बे प्रग्रामनिनो बियो डायलग नोंथांमोना खोनासंलांब्लानो जाबाय बे डायलगखौ। सिबिया गेदेरथा नुदों दा बेलासिनि 50-130 मिनिट जानाय लोगो लोगो दिनै रादाबखौ फरायदों गेंग्रें गुंग्रें नार्जारिया। सुलुंनिफ्राय खोनानाय बायदिब्ला लाइमुथि हालामाव मोनसे गथ'फोरनि फोरबो जानाय खोनादों। बे फोरबोआव गोबां लोब लाइमोन जोहोलाव सिख्ला उन्दै गथ' फोरबो नुजाफैनाय होननानै मोनथिनो मोनदों। मैया बेलासियाव बिथांमोना सफैनायजों लोगोसे जोबोद होंगो दोंगो जानाय बिथांमोनखौ खोनादों आरो बिथांमोन बेबायदि फोरबोखौ खुंनायाव दुलाराय प्रिथिबियाव रादाबा गोसारनाय जादों। हेलौ खोनादों हेलौ रादाबखौ फरायदों आरोबाव गोबां रोखोमनि जाथायफ्रा जानानै फैदों होननानै बुंदों। सोरबाया लाइमुथि हालामाव फैबाय थानाय समावनो गारियाव गाखोफुनाय समावनो बायदि जादों होननानै खोनानाय मोनदों। दायो बेबायदि रादाबा गोबां जोंनियाव खोनाफैनाय बायदिब्ला बेबायदिबो जादों होननानै बुंदों। मैया फैनाय लोगो लोगो गोबां गथ'फ्रा बेबायदिनो जायै लोङै गोथाव जानानै लादु बायसोनानै जानानै गोबां मोनानि समावहाय बुंजाथावै हाबाफ्रा जादों। बेनो जाहैबाय साखाथि फाखाथि केम्प थानाय गुदिनि न'फ्रा एसे अलखदाव गोग्लैनो समभाबना। बेनो जाहैबाय जाला जासोनानै खारलांस्लाबनो हायियाव बबेबा मोनसे मुरायाव सौथुनानै जायगायावनो थुफ्रुस गुब्रुनाय आरो बिथांनि बेबायदि फुस होनानै बमा गाबनाय बायदि खिनायखौ खोनानानै सिमाङाव सासे गथ'आ गाबै आगार मोनै जानायखौबो जोंनि सल'निफ्राय मिथियो। दा बेबायदिनो गोबां जाथायफ्रा जादों। बुंनो थाङोब्ला बेराफारसे प्रग्राम खुंनायखौ गाहाम होनानै दुलाराय प्रिथिबियाव मोजां होनानै जोंनिसिम रिपर्ट सफैदों। बेबायदिनो आङो मोनफा देशनिफ्राय गाहाम रादाब बिथांमोन दैथायहरनायखौ आं खोनासंहोनो राजि जाबाय। जोंनि खाथियावनो थानाय साहाजों थानाय भुटान रायजोनिफ्राय मोनसे रिपर्टारा बे प्रग्रामखौ बेबायदि बाख्नायदों। आं नोंथांमोननो खोनासंहोनि। माने बेबायदि होनदों जाहैबाय बेबायदि फोरबो खुंनायावथ' बाब जोंनि हादराव जाफेराखै बिराद रंजाथावनि बाथ्रा गथ'फोरखौ बिराद बुजिहोनो हागोन होननाय जादों। आरो बिनि साहाजों थानाय आरोबाव मोनसे दरसे चाइनानिफ्रायबो जोंनियाव खबर सफैदों। बिथांमोनाबो खुब बाख्नायनाय मोनदों। एकदम जोंनि सरखारफ्रालाय मानो बेफोरबायदिखौ खालामनो रोङा बेफोरबायदिजों बिथांमोना जौगाबोगासिनो दङ होननानै बेबायदि जोंनि CDP खुंनायखौ बाख्नायनाय जादों। आमेरिकानिफ्रायबो मोनसे टप मोनसे निउस चेनेलनिफ्राय जोंनियाव जोंनि बे CDP खुंनायखौ लाइमुथि हालामाव CDP खुंनायखौ आमेरिकानिफ्रायबो मोनसे टप चेनेल माबाया चेनेला बेखौ जोंनोहाय रादाब गाहाम हामलायथिनाय फोरमायहरदों।
而且给我organization，你说下游干这么不得看到不？fashion 啊，दा बेबायदिनो जोंनि रादाबफ्रा सानफा मोनफा बारायलांगासिनो दं गोसारलांगासिनो दङ जोंनि सिमा बारनानै एकदम बेसेबां देश दङ पृथिबियाव बे हाबाफारिया गोसारलांगासिनो दङ जोबथारनायाव बयखौबो बे फोरबो जोबजासे गोजोनै थालायनो थाखाय बांद्राय जानानै खिसावलाबायनाय माबा माबि जानाय बेबायदिखौ जेन जाया होननानै दिनै खावलायनाय कमिटिनिफ्राय खावलायनाय जाबाय बेबायदिनो रं मेसेज जानानै दाख्लै जोंनि माबायावहाय हालामावहाय खुसेंग्राफ्राबो खबर मोनहैदों खुसेंग्रानि मोनसे पार्टि जागोन खोमा होननासो बिथांमोना रं मेसेज मोनहैनायखाय प्रग्राम जानायनि सिगांनो साननै सानथामनि सिगांनो बिथांमोना गोबां जोंनि बे फोथाराव लुन हा खुरनानै थाफैग्रोनाय जादोंमोन बादा खिन्थु बिथांमोना दिनै हमदांनो हाबाय बे जोंनि लागै नङामोन बियो मानसिफोरनि थाखायसो होननानै दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोना बे डायलगखौ खोनासंनानै माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनो दाबाव ओमफ्राय बे डायलगा जादों जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनसे लाइमुथि होननाय गामियावहाय मोनसे प्रग्राम जादोंमोन बे प्रग्रामावनो बे डायलगखौहाय होनाय जादों आरो बेखिनियानोमोन रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जय बर' हारिनि